खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ माखासे सान सिगां गुवाहाटि नोगोरमानि बेलथलायाव पाक्कानि वाल गोग्लैसिननानै जखम जानाय बाक्सा जिल्ला सिंनि दाङरमाखा गामिनि लैफन बर'नो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय 1 लाख रांनि अनसुंथाइ गथायदों। हादरसा बिजेपिनि आफादगिरि दिलीप सैखिया आरो केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया मैया मोनाबिलि समाव लैफोन बर'नो राङारि अनसुंथाइखौ बिथांनि दाङरमाखा गामिनि न'आव गथायो। नैथि खौराङाव दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि बायदियै बर' माहारियारि राव थुनलाइ थामोनथा रैखाथिनि थाखाय सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय आरो जिउ गोमानाय दैदेनगिरि सोरबां सुबुं मुंख्लं बिहराम बर', जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारी आरो मुगानि दावहारु करेन्द्र बसुमतारी बिथांमोननि मावबिहोमाखौ जारिमिनारि खालामनो थाखाय रौथायाव मुसुखा गायसनदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। थामथि खौराङाव दङ बाक्सा जिल्लानि राबाङाव मुलाम्फा मोनगिरिफोरजों सावरायनाय आरो समाजारि रांखान्थिनि सायाव सांग्रांथि हाबाफारि लादों। मैया बिटिआर सरकारनि बानजायनायाव बाक्सा जिल्ला 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय राबां बर' बाजारनि एप'ल 11 क्लाबाव बे हाबाफारिया जानानै थाङो। हाबाफारियावनो बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी, एमपि रोनगोरा नार्जारी, बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ काम्पा बरगयारी, बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म, 22 नं खख्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर', इउपिपिएलनि नेहाथारि फैला जे बरगयारी, एमसिएलए माधव छेत्री आरो जालाह सार्कोल अफिसनि मावख'गिरि आरो मावथिफोराबो बाहागो लादों। ब्रैथि खौराङाव दङ जम्मु काश्मीरनि पेहेलगामाव 22 एप्रिल खालि उदखारि गाग्लोबनायनि उनाव आसामाव गासै 97 फोथाय खेबस' हादरनि बेरेखा पाकिस्तान मोजां मोनग्रा आरो हिन्दु धोरोमनि बेरेखा सुबुंफोरखौ हमनाय जाबाय। बाथि खौराङाव दङ गुवाहाटि नोगोरमायाव 45 लाख नकल रां जब्द खालामदों। लाख नकल रांजों लोगोसे गरेस्वरनि इस्लाम आली उर्फे साहिल, लखिमपुर सनापुरनि साइफुल इस्लाम आरो सयगाव कराइबिलनि महम्मद साहिल आली मुंनि 3 सुबुंखौ हमदों। द'थि खौराङाव दङ चिरांनि डाइट केम्पासनि बाउन्डारिजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसा हस्टेल लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बेखेवो एमपि जयन्त बसुमतारी आरो एमएलए निर्मल कुमार ब्रह्मआ। स्निथि खौराङाव दङ एनटिपिसि सालाकाथियाव वार्तालाप ओनसोलारि खौरांगिरि मावबादा खुंदों। बिकिट भारत का अमृत काल 11 इयार्स अफ सेवा सुशासन गरिब कल्याण आयदानि सायाव मोनसे ओनसोलारि खौरांगिरि मावबादाखौ मैया सालाकाथियाव थानाय एनटिपिसि बङाइगावनि सावराय जुथुम नब्लाङाव खुंनाय जायो। प्रेस इनफरमेशन ब्युर' पिआइबि गुवाहाटि आरो एनटिपिसि बङाइगावनि जुथायै बानजायनायाव खुंनाय वार्तालाप हाबाफारियाव क'क्राझार आरो चिरां जिल्लानि गासै सा 50निबो बांसिन खौरांगिरिफोरा बाहागो लायो। खौरांगिरि मावबादाखौ पिआइबि गुवाहाटिनि लेङाइ सामलायगिरि पाबनि गुप्तानि बिबुंथिजों बेखेवनाय जायो। खौरांगिरि मावबादा हाबाफारियावनो बाहागो लायो क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जयन्त बसुमतारीजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हासदाया। दाइनथि खौराङाव दङ राजबंशी हारिनि गोबां सुबुंफोरखौ इउपिपिएल दोलोआव बरायदों एमएलए जलेन दैमारिया। मेन'का साहा बागाननि सा 100निबो बांसिन सुबुंफोरा इउपिपिएल हानजायाव जयनिं जाखांनायनि उनावनो दंफार गामिनि राजबंशी हारिनि गोबां सुबुंफोरा तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिनि नुजाथिनायाव इउपिपिएल हानजायाव दोलै नोगोरै गोबां सुबुंफोरा जयनिं जादों। फैबाय थानाय समावबो फिन आरोबाव प्रमद बर'नि दैदेननायावनो सरकार जाफिनगोना रोखा, जायनि थाखाय गोबां रायजोफोरानो इउपिपिएल दोलोआव जयनिं जादों होनना मोनसे समनि बिपिएफनि गोख्रों मावथि आरो आथिखालाव इउपिपिएल हानजानि बिबानगिरि केशब राजबंशीया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। गुथि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि रौता गेरुवानि गेवलां फोथाराव 40 नं रौता बियाबनि इउपिपिएल राजखान्थि हानजाया मोन 95 कमिटिनि बुथ सन्मेलन हाबाफारियाव सिइएम प्रमद बर'आ बाहागो लादों। हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा माखासे बाथ्रा बुंथिदोंदि 2020 मायथाइयाव जेरैबादि इउपिपिएल राजखान्थि हानजाया सरकार दादोंमोन बिनिख्रुइ बांसिन डाबल स्पिडआव 3 गुन बांसिन बियाब देरहानानै सरकार दागोन होनना बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंथिदों। 10थि खौराङाव दङ बर' बिजोंनि फरायसालियाव होनाय इउनिफर्मनि सायाव अजद। फरायसालिफोराव गोदानै होनाय इउनिफर्म बर' फरायसाफोरनि गाननाय दख'ना आरो गस्लाया इसेल' रांनि एबा खम बेसेननि होनना अजद खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। बेखौ लानानै उदालगुरि जिल्ला सोलोंथाइ बिफाननि सिङाव थानाय खैराबारि बेरगाव केके बरुवा हिन्जावसा हाइ स्कुल आरो डिमाकुसि शेखर शंकरदेव जौसिन फरायसालियाव होनाय इउनिफर्मआ प्लास्टिक बादिसो होनना अजद होदों फरायसाफोरा। साप्लाइ होग्राफोरा हयथ'बा
सोलोंथाइ मावख'गिरिजों आन्दो बुजिलायनानै खम बेसेननि ड्रेस साप्लाय होनायनि अजद खालामनानै फरायसाफोरनो रानना होनायखौ बन्द खालामनानै गासैखौबो लांफिननो खावलायदों एबसुआ। 17थि खौराङाव दङ कारिगाव माइगं बाथौ फरायसालिनि मेनेजिं डाइरेक्टर अनुप कुमार बसुमतारीनि खौरां मेल। माइगं बाथौ फरायसालि लुफुंनाय बिथा हाजों लोगोसे मिरु बाथौ धोरोमारि आफादनि बाथौ थानसालि लुफुंनाय बिथा हाखौ गुबुन गुबुन जौगाथाय लुफुंगोननि मुङाव दखल खालामनो नागिरदों जोहोलाव दैमालु क्लाबआ। थाखानाय ग्राम सभाखौ जेबो मिथिहोआलासिनो गुबुन ग्राम सभा दानानै सिखावै हा आवग्रिनो नागिरनायखौ दुखु मोननाय फोरमायदों जोहोलाव दैमालु क्लाबनि सायाव सिगां समाव मोजाङै सावरायसेयावबो जुदि माइगं बाथौ फरायसालि लुफुंनाय बिथा हाजों लोगोसे मिरु बाथौ धोरोमारि आफादनि लुफुंनाय बिथा हाखौ जोहोलाव दैमालु क्लाबनि मुङाव सेख'नानै लानो एमब्राबाय थायोब्ला जों आयेननि राहा लागोन होनना खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारिदों कारिगाव माइगं बाथौ फरायसालिनि मेनेजिं डाइरेक्टर अनुप कुमार बसुमतारीया। 12थि खौराङाव दङ पर्बतजरा हालामा भारत उदांस्रि जानायनि 78 बोसोरनि उनावबो दिनैसिम हानि पाट्टा मोननो हायाखैमोन। थांनाय बाराव 1245 नखरनो हा होदों। आरोबाव फैगौ 29 खालाराव गासै 1500 नखरनो हानि पाट्टा होनो थांगासिनो दं होनना इएम रन्जित बसुमतारी बिथाङा खौरांनि गेजेरजों बुङो। 13थि खौराङाव दङ 32 नं बेरगाव बिटिसि बियाबाव बडलेण्ड CEM काप जोलुर बादायलायनाया मैया जोब्बाय। बिटिआर खुंथायनि बानजायनायाव खुंनाय बडलेण्ड CEM काप जोलुर बादायलायनाया मैया 32 नं बेरगाव बिटिसि बियाबाव जोबथाबाय। बेरगावनि गेलेग्रा फोथाराव बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन जौगा बिफाननि EM थामहिनबा बेरगाव बिटिसि बियाबनि MCLA दावबायसा बर'आ बेखेवनाय जोबथा गेलेनायाव हांस्रा BCDCआ आट्टारिकाट BCDCखौ 3-2 गलाव फेजेनना समष्टिनि चेम्पियन बान्थाखौ देरहानो हायो। 14थि खौराङाव दङ कक्राझारनि बावखुंग्रियाव डक्टर श्यामा प्रसाद मुखर्जीनि थैनाय सान फालिनाय जादों। मैया रायजोनि सुबुंफोरा डक्टर श्यामा प्रसाद मुखर्जीनि थैनाय सानखौ गोसोखांदों। बे थैनाय सानाव गासै हादोरा बिथांखौ मान बावो आरो बे सानावनो कक्राझार जिल्लायाव भारतीय जनता पार्टीनि बावखुंग्रि मण्डलआ मुंख्लं सान फालिदों। डक्टर श्यामा प्रसाद मुखर्जीनि मुंख्लं सान फालिथायखौ भारतीय जनता पार्टीनि बावखुंग्रि मण्डलआ खुंफुंदों। बिजेपिनि गागि दैदेनगिरि कक्राझार जिल्लानि बारग' आफादगिरि आरो लिरगिरि सन्तोष तरफदारआ डक्टर श्यामा प्रसाद मुखर्जीनि मख'जाथाव बिहोमाफोरनि सायाव फोरमायो आरो मैयानि मुंख्लं साननि सायाव गोथौ बिबुंथि लाखियो। 15थि खौराङाव दङ बाक्सा जिल्लानि श्रीपुर देबर सिलाकुटी गामिनि मुकेश बर'आ बिटिआरनि टेट आनजादाव उथ्रिसार जानो हादों। थाइसेबो रां घुस होनाङालासिनो बिनय बर'नि फिसाज्ला मुकेश बर'आ बिटिआर सरकारजों खुंजानाय टेट आनजादाव उथ्रिसारनानै कारेमुरा रनायश्री गोजौ फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि महरै जयेन जाबाय। गोलाव सम दक्षिण बाक्सा दख'रा एबसुआव सोलोंथाइ नेहाथारि आरो गाहाय नेहाथारि बिबान लाबोनाय मुकेश बर'आ बिटिआर सरकारजों खुंजानाय टेट आनजादाव उथ्रिसारनो हानानै एपइन्टमेन्ट मोननानै बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावहरदों। 16थि खौराङाव दङ जुमदुवार बियाबाव दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों ब्लक थाखोनि बडलेण्ड CEM काप 1.0 खौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। गामि ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा BTC ओनसोलनि BCDC थाखोनिफ्राय लानानै गासैबो बियाबावनो ब्लक थाखोनि जोलुर बादायलायनाय खुंफुंगासिनो दङ। बे जोलुर बादायलायनाया गुबुन गुबुन जायगायाव खुंफुंजानाय बायदिनो जुमदुवार बियाबावबो दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों ब्लक थाखोनि बडलेण्ड CEM काप 1.0 खौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बे जोलुर बादायलायनाया दिनै सानजौफुनि 12 रिंगा जानाय लोगो लोगो जागायगोन आरो बे जोलुर बादायलायनायखौ 1 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि MLA जिरन बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होगोन। बेनिखायनो जुमदुवार ओनसोलनि गासैबो जोलुर गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो खावलायहरदों जुमदुवार बियाबनि TCLCC मासिगिरि निरद नार्जारी बिथाङा। 17थि खौराङाव दङ दतमा उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ थुलुंगाफुरिनि सोरगिदिं जायखिजाया राजखान्थियारि दान्थे बिदान्थे गोनां बिबुंथि होनायनिफ्राय आरो थुलुंगाफुरियाव दावबायनाय समाव खौरांगिरिफोरखौ राजखान्थिजों लोब्बा थानाय सोंलु सोंनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों। 18थि खौराङाव दङ 4 नं जुमदुवार बियाबाव मैया उइलियाम नार्जारीनि बानजायनायाव खासियाबारि BPF ब्लकनि मावख'आव जयनिं हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव फैबाय थानाय BTC बिसायख'थिनि BPMनि बिजाथि उइलियाम नार्जारीया बाहागो लायो। BJP UPPL आरो कंग्रेसजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनिफ्राय गासै 150 सोद्रोमाफोरा BPF दोलोआव जयनिं जायो। गोदानै बाहागो लानाय सोद्रोमाफोरा फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव उइलियाम नार्जारीनि जाफुंसारनायनि थाखाय गोसो होनानै खामानि मावनो रादाय होनायखौ फोरमायो।
बिथांमोना BPFआव हाबनायनि थिरांथाया जोबथा होनना बुंथियो आरो इयुनाव गावसोरनि नेवसिनाय दोलोफोराव थांफिननाय नङा होननानैबो खोथा होयो।